बे सिख्ला बुंदों हा बे सिख्लाखौ हा नुवाखै नुवाखै हा नुवाखै ओइ होदोलै बेखौ हो मा खोनादों हो बबेनि जौ फाग्लालै बियो होलै हो साला हो बेखौ होलै हो बबेनि जौ फाग्लालै बियो साला बबेनि जौ मामलादे वान्दा दामाखै ओइ बुलानाय जादों बैयाव थ ओइ र' रायजोफोर थाथ' दावराव जानो नाङा बबेनिबा सेंग्रामोन मानसियाबो जौ सैफेरदों माथो रायजोफोर र' जों बिखौ डाक्टरनियाव लांग्रोनि कनस्टेबल थौ लानानै र' रायजोफोर जों बिखौ बिजिरसिगोन आं हबिसिम सोर लाबोदों सिस्टार नों दलद थाथ' ब्रादार आं नोंखौ मोजां खालामग्रोनि आं उनाव नोंनो गासै बाथ्राखौनो खोन्थागोन नों दसे उन्दुथ' ओइ बिमा जोंहा दिनै आमखिया डिउटिनिफ्राय दाबो सौफैयाखै नामा बेमारि बुजाखैनोथ' सौफैयाखै होनदां नै माथो रायखांनायखाय मानसियाबो सौफैबायानो जिउ गोलावखा जोंहा फिसाया औ आयै आंनि जिउआ अरायबो गोलावखा आफा जोंनि मेडिकेलाव दिनै गोदान सासे पेसेन्ट लाग्रा दोनफैदोंमोन पुलिसफोरा रायजोफोरा मानोबा हमनानै बुग्लिगासिनो दंमोननो रायजोफोरजों बुग्लिजानायबाथ' बियो सिखाव गुन्दाफोरसो जागोन सिखाव गुन्दा नङाब्लाय माथो जानो नङा आयै मानसिया सिखाव नङा मोजाङानो जागोन नायनोबो जोबोर समायनाखा जोबोर हेन्डसाम आफा आं बेखौ हमनो हादों बिहा गोसोनि एसे बेराम दङ गोसोनि बेराम दंब्लाथ' बेखौ डाक्टरफोरा फाहामनो हानाय नङा अजाफोरासो हागोन अजा नङा आफा बेखौ आं हारसिंनो फाहामनो हागोन बिनि गोसो गोरबोआव आं जायगा लागोन आं जायगा लानानै बिनि बिखानि गारायखौ नैबे आंनि आसुगुर गोलावजों खेबख्ला खेबख्ला स्लिम खालामगोन आफा माबोरैलै बिमा नार्सफोरानो बेमारिखौ मेजर खमायोब्ला थैथों बियो जेराव थैयो बिखौ आं माब्लाबानो बुंखादों बैखानि हिन्जावसाखौ जेब्लासिम गारनो हाया अब्लासिम आंखौ आफादा बुङो होननानै फिसाखौ एसेबां इनाय खालामना दा सानसै बिफा मोजांबाबो गाज्रिबाबो बियो जोंनि नायल' जाल' सासेल' फिसा हौवा गोदाव सोराव लामा दथायाव जौ फेनानै गिदिंबाय थास्लायस्लाय मोजांब्लाबो गाज्रिबाबो हाबा लानानै न'आवनो थाफैदोंसै बिफा नों जेबो दा बुंसै बियो आंनि थाखाय माब्लाबाबो जानो हाया ओइ सन्जिब जोंना बसा बे बाजै सिदामले मोननाव लोंनानै बिराद फेना थांबायनोलै दासो मा जाबावगोन दे बेनोथ' जादोंलै बाथ्राया मानसियानो मा जाखोथाय माब्लाबा लोङो माब्लाबा लोङा सानफ्रामबो फेग्रा जाफिनबायसो माथो मानसियानो नालेंखरासो गाज्रि जाबाय नामा बाथ्राया ओरै जादोंलै सुदेमजों दैमुजों सानफ्रामबो गाबनानै सिगाङाव देखायबाय थायोना बेखायनो बै बसाबो बै गावनि न'खरनि घटनाजों गोरोबफ्लेनाय मोनलायनानै दुखुआ बांसिन जादोंलै बिहा दा बिसोरबो गाबना दिन्थियो आरो बेबो गाबो बेखायनो मानसिया फाग्ला बायदि जानानै दं बियो साननो थाङोब्ला बे गथ' सानैनियाबो गोरोन्थि जादोंलै बसा जानो होदों थानो होदों आरामसे
बिसोरलाय मानो दुखु खालामबाय थानांगौलै ओइ जोङो थांनानै एसे बुजायहैनांसिगोनलै बिसोरखौ बेनो सुखु बेनो दुखु मानसिजों लोगोआव दुखुआ अरायबो थायो रावबो खारग'आ जाय मानसिया मालायखौ दुखु होनानै सोगाबगोन बै मानसिया मालायनि दुखुखौ जेबो मिथिया नाथाय बै दुखुथिया मानसिनि गोरबोआव हाबनानै नायोब्ला बेबो मिथिगोन बै मानसिया मानो गाबदों मानो मिनिदों नों गाबदों सुदेम नों गाबदों सुदेम दिनैसिम आं नोंनि मोखाङाव गोजोननि इसाराखौनो नुवाखिसै खालि नुदों नोंनि मेगनाव गाबनाय मेगननि मोदै अदेबानि नों गाबखागोन मानोना बे बुहुमा नोंनि थाखाय अरायबो खोमसि बे बुहुमा सान ना हर खोमसि जादों जायाखै नों बेखौ मिथिया नोंनि थाखाय अरायबो खोमसि नों नुवा नों जेबोखौनो मिथिया आंनि मेगना नोंखौ नुवाब्लाबो आंनि गोरबोआ नोंखौ नुयो आदा नों गुफुर समायना आरो जोबोद अनसुला नों आंखौ नुयो औ आदा आं नोंनि महरखौ माब्लाबा आखिनानै दिन्थिगोन आदा नों थार बुंदों जारौ औ आदा साबायखर जारौ आं सानसे नायगोन नों आंखौ नोंनि गोरबोजों आंखौ माबायदि नुयो हेलो अ आफा बिमा बिफाजों गोदाव सोराव होखारजानाय होननायखाय आं अनजालुखौ जोंनि न'आवनो लाना फैबाय आफा हामबायदे फिसा बेबायदि खैफोदाव गोलैनाय मानसिखौ हेफाजाब होनांगौ नाथाय बबे मोनसे रुमावलाय दोननो सानखो मानसिखौलाय फुटिं होना दोननाय रुम मोनसेयाव आफा दे जाबाय दे दोनदो मोजाङैनो दे होनबा नों जोबोद अनसुलि बिनानाव नों नङाब्ला आंखौ अनसायग्रा रावबो गैलामोन नोंसो अनसायबाय नों दा गोबां लोरबां जानानै दं आदा मोजाङै रायज्लायसिगोन उनाव नोंल' मोजाङै हामग्रोथोंसै एसेबां समायना हेन्डसाम सेंग्रा नाथाय मानि थाखाय जावलिया होननानै रायजोफोरजों बुजादोंमोन बेलाय जायखिजाया मासे समायना दाउआ आंनि गोरबो फानजारियाव हाबफैबाय जेब्ला बिनि जावलिया बोरनाय गोसोखौ आंनि गोसो गोरबोनि अननायनि गोदै निजोराजों आं बिखौ थुखैनांसिगोन ओइ बिमा आरो फिसा सायखं आं नोंसोरखौ रायदावनो मोनिया दिनै साननै सानथाम जाबायलै नों गाज्रि मोननो नाङा ओइ बिमा बै जोंनि सुदेम बिनानावा जोबोद मोजां दै बियो मेगनजों नुवाब्लाबो गोसोजोंनो नुयो आं गोसोम गुफुर खोमसि खोमलाव गासिखौबो हमदांनो हायो ओइ दैमु हगार आखाया आदा आं हगारा नों दिनै आंनि सिगाङाव थार बाथ्राखौ बुंनांगोन आदा बै बाजै आरो बाबु सनाया नोंनि जौ लोंनायनि उदखाराव थैदोंमोन ना
माबा मोनसे जाहोनाव थैदोंमोन। बै समानोथ' आंनि गोसो सेराव हुरा हुरा आंनि बिखा बिख्लोखौ सुग्लिफैबाय थायो सुदेम, जायनि थाखाय आं आंनि दुखुखौ खारहोनो थाखाय सानफ्रोमबो जौ लोङो। जौआ मानसिनि दुखुखौ होखारनो हाया आदा। बियो दुखुखौ बांसिनसो खालामो, जायनि जाहोनाव नों लामा दथा दथा जौ लोंबायनानै हारसिं गाबबायो। न'नि खना खनला दुखुजों हांमा सुरबायो। नोंनि सानस्रिया जोबोद गोथौ सुदेम, नोंनि नैबे मोन्दांथिया जोबोद गोथौ सुदेम। सानसे समाव आं प्राइमारिनि मास्टारमोन, नाथाय सरकारि स्कुलनि मास्टारब्लाबो आं आंनि फिसा सायखंखौ प्राइभेट स्कुलाव होदोंमोन। खोनासं सुदेम, बै समनि बाथ्राखौ। बिमा, दहाय हस्टेलाव थांनाय समाव नों फिसा सायखंखौ लोगो मोननाय ना मोनि? मानो लोगो मोना जानो, क्लासाव थानाय गथ'खौलाय। दे, लोगो मोनदोंब्लाथ' मोजाङानो जादों। हाब, माथो मास्टार फैसोलै? सार, फैदों र' नोंथांनियाव। गोबाव समनि उनाव दिनैसो माथो। सार, नोंथांजोंनो रायलायनो फैदों र' एसे। नंगौ? हाब, नोंसोरबो मास्टार आंबो मास्टार, मानो सार होनलायनांगौब्रा? सिनियर नालायब्रा। फै फै। ओइ बिमा, थां बै मास्टारफोरनो साहा फुदुंना लायथां। र' फुदुंना लायनि। बोरै बोरै खबरफोरा? सार, दासान्दि मोजाङैनो दंथ'यो। नोंथांनो फंनैसो खोथासो फोरमायनो होनना फैदोंमोन, नोंथाङा गाज्रि मोनाबा सार? गाज्रि मोननांगौनिथ' खोथा गैया, बुंजागोन। मा बुङो? दुखुनांथाव बाथ्रा सार, जों नोंथांनि गथ'खौ जोंनि फरायसालियाव लाखिनो हानाय नंलिया। मानोना गथ'आ फरायसालियाव क्लासखौनो खालामला। लोगोसे मा खालामो बियो, हस्टेलनिफ्राय लोगोफोरखौ लिंना लांखोमानानै ड्राग्स जौ जुवाफोरजोंसो थाग्रा जाबाय गथ'आ। नोंथाङा नोंथांनि गथ'खौ हस्टेलनिफ्राय लाबोब्ला मोजांसिन जागोन। फिसाया फरायसालियाव थाङाब्लाबो आंजों रायजानो गिनानै नों आंनि सिगाङाव फिसाज्लाखौ फरायसालियाव थांदों होननानै बुङो। फिसाज्लानि माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय आं रायनो सानब्लाबो नों फिसाज्लाजों लोगो नांनानै आंजों नांलायो। दा मोनबाय दा नों दाव दाव अननायनि फिथाइखौ? जोंनि फिसाला सायखङाथ' बिदि नङामोन। बै आर्मिनि फिसालाजोंनो थाङै थाङै बेनो गाज्रि खालामबाय। गावनि फिसाज्लानि दायखौ दोनखुमानानै मालायनि फिसाज्लाखौ दाय होदों। ओइ मोसौ, बै नोंनि खर'नि मेलेमखौ सुस्रानानै ला, अब्लासो नुना मोनगोन नोङो फिसाज्लानि दायखौ। नोंहाथ' गावनि फिसालानि दायखौल' नुयो। मालायनि बिमा बिफाया गावनि फिसालानि दायखौ फांथे फांथे दोनखुमायो। फांथे फांथे खालामनायखायनोथ' दिनै फिसाज्लाया हस्टेलाव गाज्रि हाबा मावनानै हस्टेलनिफ्राय होखारहरजादों। आफा, आं बे न'निफ्राय फरायसालियाव थांनांगौब्ला गंसे हेभि बाइक नांगोन। बाइक? नोंनो बे न'निफ्राय फरायसालियाव थांनो बाइक नांगौ? नोंनो बाइक होयोब्लाथ' आं नोंखौ बै सोरगोआव थांथों होननानै सार्टिफिकेट बायना होनायसो जागोन माथो। सायखं फिसा, नोङो आगोलाव जा गाज्रि हुदा सोलोंबोबाय, नों बेफोरखौ दा गारदो। नों मोजां गियान सोलोंनानै नों मोजां मानसि जादो फिसा। आं बेफोरखौ जेबो मिथियायै आंनो गंसे बाइक नांथारगोन। बाइक मोनाब्ला आं दिनैनिफ्राय स्कुलाव थांला। आं साइकेलजों थांनो लाजियो। नुबाय नोंसालानि लेभेलखौ। बियो साइकेलजों फरायसालियाव थांनो थाखाय लाजिदों, नाथाय बै मानसिनि सिगां सिगां खिबु नुजाहां नुजाहां लंपेन्ट गाननानै मानसिनि सिगाङाव दिन्थिनो हले लाजिया। जायखिजाया बिफा, बाइकखौ बायना होनोसै नामा? बायनानै होबा माथिक फरायनाया मोजां जागोन। जेसेखि बुङा मानो, बिमा बिफानि थाखाय मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो फिसाया सना। फिसाखौ मोजां जाथों होननानै बायना होदोंमोन गंसे बाइक। नाथाय सायखं, नोंनि बाइकनि पार्टिखौ मोनजाबाय दिनै, नाथाय बेदरखौनो होआखिसैना नों साला। होबावगोनब्रा, आफाया दरमाहा मोनग्रोथों।
कम्पिटिसन नांनो नामाब्रा नोंनि बाइक गोदानजों आरो आंनि बाइक गोजामजों मानो हायाब्रा आंना बाइक गोदान साफैबानो खारो दे नां नोंसोर कम्पिटिसन नायनायखौ जों नायगोन दे होमबा लागायदो जों नायनोसै दे सालायदो सायखं फिसा बबेयाव मा जाखो आयै सायखं फिसा मानसिया थैबायलै थु लादो न'आव लांनानै दोनहैनांगोन थु सायखं फिसा मा जाखो नोङो सायखं फिसा मा जाखो नोङो सायखं फिसा ओइ सुजिब दै लाना फैथां दै माबा लाना फैथां दै मास्टार बाबु नोंलाय जौ रोंफेरामोन माथो बोरैथो दिनै लोंखो एक्सिडेन्ट आंनि फिसा सायखङा दिनै बाइक एक्सिडेन्ट दै सारसिना होलै सायखं फिसा बाइक मोननाय लोगो लोगोनो नोङो दिनै बै सोरगोफुरियावसो आगान होलांबाय बिमा आं बुंखादोंमोन ना बिनो बाइक होनाय माने सोरगोफुरियाव थांथों होननानैसो सार्टिफिकेट बायना होनाय जागोन होननानै दा नुबायना बिमा ओइ बिमा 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 फिसा सायखङा दिनै थैलांबाय आरो नोंबो दिनै फिसाजों लोगोसे थांफाबाय आं दिनैनिफ्राय हारसिं जासिगोन बिमा ओइ राजु जों बै मास्टार आदाखौ एसे जोथोन लाहैनांसिगोनलै औलै आंबो बेखौनो सानदों गासिबो हा हु फानजोब्बायनो माथो बिलाय गैलानो फानजोबथारबाय एसे जोथोन लानांसिगोन हा हु फानखोलै आदा माबालै फंबाय बै जोंहा मास्टार आदानि बाथ्राखौनो सावरायगासिनो दंमोन ओंलै आदा आंबो खोनानानै बेसेबा दुखु मोनदों बे सारा हाफोरखौ माथो गासिखौबो फानजोब्बायनो हा फाननाय रांखौबो सोरनोबा रानलाबायनानैनो फोजोब्बायनो माथो खोनानानै आं जोबोद दुखु मोनदों आदा औलै बेफोर जाथाया गासिबो फिसालानि थाखायनो जाजोब्बाय आरो साख्रिखौबो रिजेक्ट होबावबायसोनो बिनिखायनो उन्दै समाव फिसा फिसौखौ बांद्राय रांजों अननाया मोजां नङालै औलै बिमायाबो फिसालानि दायखौ राखुमाबाय थायोमोननो बिफानो खोन्थायामोननो बुजानो गिना आरो आं खोनानाय बायदिब्ला बे साननैसोआवनो माथो बै हा बायग्रा मानसिया गाबोन बा समफोरनो होखारहरसिगोननो हाब बिदिब्लालाय बोरै जाबावनांगौ जाखोलै जोङो दा मोनायाव थांनानै खबर लाहैनांसिगोनलै औ थांसै होमबा नोंनो बाइक बायना होनाय माने आं नोंखौ बै अख्रां सायाव थांथों होननानै सार्टिफिकेट बायना होनायसो जागोन माथो
बिमा नोंसोर थैनानै थांनाय समनिफ्रायनो आं दिनै फाग्ला जाबाय बिमा मानोना बे बुहुमाव आंहा रावबो गैलिया आं दिनै हारसिं जाबाय आंबो जौ लोङै लोङै राननानै नोंसोरजों लोगोसे थांफानोसै बिमा आंबो नोंसोरजोंनो थांफानोसै ओइ आदा आदा नोंसोर सन्जिब आरो राजु औ आदा आं राजु नों आं लोमस्राव सार सानसे समाव नोंथांनि फरायसामोन नोंथांनि फोरोंनाय आरो बोसोनावनो आं रेलवे डिपार्टमेन्टआव साख्रि मोनबाय सार साबायखर लोमस्राव जोबोद मोजांनि बाथ्रा नाथाय आहा दिनै रावबो गैलिया लोमस्राव फिसा सायख'आबो थैबाय बिसियाबो थैबाय दा आं बे संसाराव हारसिं जानानै दङ नैबे जौआनो आंनि जिउनि लोगो बायदि जाबाय जौखौ दालांसै आदा नोंथ' ओंखाम जायाखै नोंसोरनि एसेबां अनसुला ओंखाम जादो आदा नोङो जोंजोंनो ओंखारफादो आदा जौ लोंबाय थानांला नङाबा नोंनि देहाया लासैनो राननानै नोङो थैलांगोन नों आदा ओंखामखौ लाना जादो आदा जोंजोंनो जयैनो टेम्पु ड्राइभार जानानै थाहैनोसै जों खौसेयैनो मिनि खुसियै थाहैनोसै आदा आरो माब्लाबाबो नोङो जौ दालोंसै थौदो आदा जोंजोंनो जयै थौदो आं बे बुहुमाव थांनानै थानो लुबैला राजु नोङा आदा बिदि दाबुं नों जोंजों थांफानांगोन औ सार नोंथाङा बिसोरजोंनो थांफानानै गारि सालायहैदो आरो नोंथाङा हारसिं दासान जों गासिबो नोंथांजोंनो दङ जोबोद दुखुनांथाव जाथाय जोबोद दुखुनांथाव जाथाय बै समनिफ्रायनो आं मास्टार साख्रिखौ गारनानै नै दिनैसिमहालागै जाबाय सासे जौ फाग्ला टेम्पु ड्राइभार नों जौखौ गारदो आदा आरो साननानै ला बाजै आरो सायखंनि जायगायाव नोंनि सुखु दुखु खैफोद आफोदाव बाहागो लानो थाखाय गसाया जोंखौ नोंनि खाथिसिम थिनहरदों आदा राइट इउ आर राइट स्टुडेन्ट Hey, Joe! हायेन नों अनजालु फिसाखौ मोजाङै जोथोन लादो आं हाथाय खालामनानै फैनि जागोन दे आफा नाथाय अनजालुनि थाखाय आपेल आंगुर लाबोफा दे बावदोंमोनसो आं अनजालु फिसा हायेन थानायाव नों जेबो सिन्था खालामनाङा नोंनि गासै बेरामखौ हायेनानो फाहामजोबगोन
आफाया बांद्राय बुंबाय अनजालु। अनजालु नों नुदोंना नैबे बिबारा बेसे समायना? औ हायेन जोबोद समायना। नाथाय समायना सिखिरिनि अननाय आरो खुदुमनाय मोनाब्ला बे बिबारा हारसिंनो लरहायनानै सिरिलांफिनो। आय' मा एसे दुखु नांथाव। बेनिखायनोथ' सम सम आं गसाइखौ रागा जोङो हायेन। मानो अनजालु? मानोना बियो गावनो सोरजियो आरो गावनो फोजोबस्राङो। गसाइया होआब्ला नों मोननो लुबैनाय जिरादखौबो मोननो थाङा हायेन। नों दुखुल' दाजा। अनजालु प्लिज हायेन, नोंनि गोथार अननायजों आंनि बिखानि राननो रोङै गारायखौ बेलासिनि सुदेम बार जानानै बिलिरनो दासान। सानस'हायियाव आं फाग्ला जालांगोन, गाबै गाबै थैलांगोन। हायेन, नों गाबदों? दे हरदि। ओइ आदामोन, नैबे सिख्लाखौ नोंसोर सिनायोना? बे सिख्लाखौ जों नुफेराखै फंबायमोन। बे सिख्लाया जोंनि जायगानि नङा। गैयाथ' आदैमोन, बे सिख्लाखौ जों नुफेराखै। जोंनि जायगानि नङा नंदां? सिनायालै जों। थां फंबायमोन दे। बबेनि खावब्ला सिब्ला सेंग्राफोरलै बिसोरलाय? सिनायालै थां। बस, सुदेमोना गैया नामा? गैया, बिसोर हरै बेरायनो थांदों। बेरायनो थिनहरदां बिसोरखौ। बाथ्राखौ एसे साननो गोनां जाबायलै बस। आं मिथिना मोनासै। दाख्लै सानैसो मानसिया मबाइलाव फट' दिन्थिनानै सुदेममोनखौ नागिरबाय दंमोनलै, नाथाय जों खोन्थायाखै। एसे मोजाङै दै, खिन्थाथारनाङा। बिसोरखौ जोङो नांगौ जायोब्ला हमनानै पुलिसनो गथायनांगोन। औ, बिदिनो खालामनांगोन। माब्लाबानो आं सानगासिनो दं, सुदेममोनखौ सानैसो गाज्रि मानसिफोरा फल' खालामगासिनो दं मिथिगौ। बेनिखायनो जोङो एसे मोजाङै थानांगोन। थिगानो जागोन बस। जागोन। नो मनाखौ हम, आं आथिं सुहैनि। हायेना अनजालुखौ मेडिकेलाव लांफादों नामा? औ, लांफादों। बियो डिउटियाव थागोन? अनजालु फिसाया बरिं जाया बे? दिनै डिउटि खालामानो बियो, थाब फैगोननो न'आव। बिसोरथ' सानैबो बिब' बिनानाव हाथायाव थांबाय, रावबो गैला। आंथ' जौ गांबायना, नाथाय आंथ' बिसोरनि सिगाङाव जौ लोंला होननानै समाय लादोंमोन। है, जेबो नङालै बे, गांनायखौलाय माथो खालामब्रा। टेम्प' स्टेन्डआवनो लोंखुमायनांगोन आं साला। ओइ राजु, दानि जुगावबो दायना दायनि अजा मन्त्र रायलायनायफोरखौ फोथायलाबाय थायो नालाय। बेबायदिखौ रायजो राजाया मिटिं खालामनानै पुलिसनो डाइरेक्ट जेलाव हरनांगौलै।
गायना फुथाग्राफोरखौ साला ओइ सन्जिब मा रायलायगासिनो ब्रा नोंसोरलाय ओइ बस मानो नों लोंफिनखोब्रा ड्राइभार मानसियानोलाय लोंनांलालै बस न'आव सानै मानसि दङ बिसोरखौ ओंखाम जाहोनायनि गोनांथि दंना बुजिनांगौ आंसो मिथिगौलै नोंसोरलाय मा मिथिनो आंहा बेसे दुखु दं नांला लोंनांला गारहरदो बथला नोंसोर बिसि फिसाय ग्रें ग्रें रायजो जादों आंहा सोर दंबावो गोसोखौ हमथानांगौलै बस गोसोखौ हमथानांगौब्रा नों बेबायदि लोंबाय थाबा नोंनि देहाया मा जागोन ओइ नोंसोर गाज्रि मोननोबा थालै नाङालै प्लिज लोंनांला गारहरदो बथलखौ नाहरनायसै आदा बै समायना हाजोखौ नाथाय बेनिख्रुइबो नों समायनासिन हायेन माखौबा नंगौ हायेन नों जोबोद समायना आरो जोबोद अनसुलि बियो नोंनि गोसोनि गोदै रावजों बांद्राय बुंनानै आंनि दुंनाय गोसोखौ गोजोन होनायनिल' राव नङाथ' नंगौ हायेन आं नोंखौ थारैनो जोबोद मोजां मोनबाय आं नोंखौ बावनो हानाय नंला हायेन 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 लाङानि जोमहराव आङो नोंनिनो खोथा साननानै गान्दु बेलथाय बेलथाय नोंखौनो सिमां सुजुनानै अ सना नोंजोंनो सिमां सुजुनानै फैयो आंनि गोरबो बिखायाव अ सना जायो आंनाव सुखु सानानो जोंनि साखि जागोन अख्राङा जोंखौ नायहरगोन सानानो जोंनि साखि जागोन अख्राङा जोंखौ नायहरगोन आलो गोजोनै संसार जालांगोन जोङो आलो गोजोनै संसार जालांगोन जोङो सना रुफा नांहांनो धोन दौलत
गोजोनै संसार जालांगोन जोङो आरो गोजोनै संसार जालांगोन जोङो सिमांखौथ' आं गोबां नुयो नाथाय मोगथाङावसो जाफुंगोन ना जाफुङा बेखौसो आं जेबो मिथिला ओइ सार जोंनो सुदेमखौ फोजोबस्रांनो थाखाय साब्रैसो मानसिनि गोनांथिबाव बै साब्रैसो लरग' लथ'जों जेबो जानाय नंला औ सार बिसोर जोबोद गिखुजुब जोंनो साब्रैसो गोदान मानसि नांबावगोन साला मावसोम थिखादार आंदि नानि थावजोंनो ना एवनो नागिरदों नोंथ' जेबोखौनो मिथिना मोनाखै नानि थावजों ना एवनाय अनसाय मा बेलाय मावसोम थिखादारनाय बायदिब्ला गावनि फिसालाखौ फोथांनानै सुदेम मोनखौ फोजोबस्रांनाय नाथाय आंदि जाथायखौ उल्था मावगोन मिथिबाय बिदिब्ला अनसायल' थैगोन सुदेमा थांनानै थागोन अब्ला नोंनि साननाया जाफुंथारगोन अब्लासो आङो सुदेमखौ मोनगोन मिथिबाय फै थौ अनजालुआथ' आंखौ गनायखानाय नंला मानोना बिहा गोथार मोजां मोननाय दंखायो बिखौ हेंथा होयोब्ला आंहा पाप जागोन बिनि गोथार गोसोखौ सिफायनाय जागोन सोलायनायनि गोसो गैयामोन आंहा नोंनो आंखौ सोलायहोबाय फिरायफिननायनि थांखि गैयामोन आंहा नोंनो आंखौ फिरायफिनहोबाय आदा प्लिज हरना र' आं नायग्रोनि आं लाजियो आदा हरना सोलायनायनि गोसो गैयामोन आंहा नोंनो आंखौ सोलायहोबाय फिरायफिननायनि थांखि गैयामोन आंहा नोंनो फिरायहोफिनबाय मानोना नोंनि गोसोआ जोबोद गोथार नोंनि अननाया सैथोथार जायनि थाखाय आंनि अन्थाइ बिखा गोरबोआनो गुरै जाबाय गलिलांबाय थारैनो हायेना आंखौ लानानै गोबां सिमां सुजुदोंमोन नाथाय सुदेमखौ बावनो हायै आंनि अन्थाइ बिखायासो हायेननि गोरबोआव दुखुनि बासा बोहोनानै बेनि गोसोखौ फिन सोलायहोबाय ओइ आदा मा सानहाबखो आंहा पाप नांबाय हायेन पाप मानि पाप ओइ सन्जिब जोंना बसा सुदेमखौ मेडिकेलाव लांदोंनोलै मेगन अपारेशननि थाखाय लांनायाथ' लांदोंलै र' नाथाय जाय डाक्टारनाव लांदों बे मेगननि स्पेसियलिस्ट नङानो गुबुनावसो रेफार खालामहरगोन नामा रेफार खालामनायाथ' खालामगोन नाथाय राङासो बहा मोनगोन रांखौलाय माथो खालामबावनो उफाय गैया जों जोंनि टेम्पु सेम्पुफोरखौ फाननानैबाबो मेगनखौ नायनांसिगोन हट सिग्रेटआ मा हारसिं सोबाय थायो थांनोसैथ' सार हामगोन ना मेगना औ हामगोन सार ओरैनो बिनि मेगन थाइनैखौ फाहामनो थाखाय बेसेबांसो रां नांगोन दानि जुगावथ' नोंथांमोना मिथिखागौ बेबायदि अपारेशननि थाखाय गोबां रांनि गोनांथि जायो सानना ला 7-8 लाख रांनि गोनांथि जागोन र' सार बेखौ नोंथांनि बेयावनो फाहामगोन ना गुबुन जायगायाव रेफार खालामहरगोन बेयावथ' हास्लाबनाय नङा बेयाव अपारेशन खालामनायनि सुबिदा गैया
बेनिखायनो आङो मोजां डक्टर सासेनिसिम रेफार हरगोन। बिदिब्ला सार जों साननैसोनि उनाव फैनोसै। जागोन दे, अके। आं रांखौ बुथुमहैनोसै। फै सुदेम। बिथ' सुदेमसो। बेनो सुदेममोन। आदा बिसोरथ' बै डक्टरनि चेम्बारनिफ्रायसो ओंखारदोंमोन। नों जेबो सिन्था खालामनाङा, बिसोरखौ थाबैनो नागिरना मोनफिनगोन। फै। सारा सिङाव दंना? दङ। सार, बे दासो ओंखारलांनाय सिख्लाया आरो सेंग्राया बिसोरनोमोन नामा? औ। बिसोरो माबा मेगननि खोथा सोंनो फैदोंमोन नामा? औ, नंगौ। अनजालु, आंनि मेगन थाइनायखौ नायनायसाय। सुदेम नों? औ अनजालु, आंनि मेगन थाइनाया मोजां जाबाय। बिदिब्ला नों आंखौ नुदों? औ अनजालु, आं नोंखौ नुदों आरो बै अख्रांखौबो आं नुदों। बे बुहुमखौबो आं सोरां नुदों अनजालु। सुदेम। आय' बेसे समायना बे बुहुमा। दाउमा दाउसा जिब जुनार दंफां लाइफां सारि सारि बेसे समायना। नायहरनायसै अनजालु, बै गामिया बेसेबां समायना। बैनो आंनि गामि नङासै? औ सुदेम, बैनो नोंनि गामिया। सुदेम, एसेबां सुखुनि समावबो नोंनि मेगनाव मोदै। नों मानो गाबखो? नुहुरनाय लोगो लोगोनो आंनि गोरबोआ गाबदों अनजालु। नंखायनो दायना साजायनानै माखासे उदखारि मानसिफोरा आंनि आफाखौ बुथारलांदों। दागाब सुदेम, दागाब। नोंनि आफाखौ जाय फुथारदों बिसोरखौ आं नागिर नागिर सानसे फिन साजा होफिनगोन। रायजोफोर, जों दायना होननाय सोदोबखौ फोजोबस्रांनांगौ। बियो मोनसे खोमसि फोथायनायसो। नंगौना अनजालु? औ सुदेम। अनजालुआ आंखौ गोसोखांदों जानांगौ, बेनिखायनो आं सिमाङाव नुदों। हे इसोर, अनजालुजों आंखौ थाबैनो लोगो मोनहोदो। ओइ सुदेम! सुदेम! बबेयाव थांखो बिलाय? ओइ सुदेम! सुदेम! ओइ सुदेम, जोबोद मोजां खौरां। जों साथामजों टेम्पो फाननानै नोंनि मेगनखौ मोजां खालामगोन। बबेयाव थांखोलै? ओइ, गैयालै सानैबो। गैया। बहाय थांखो बिलाय? मिथिया। ओंखारलांबाय खोमालै। हो? बबेयावबा ओंखारलांबाय खोमा। फै फै, नागिरहैनि। फै। सुदेम!
बेल'मोन नामा नोंसोरनि आंखौ बिदा महरै सिबिनो थाखाय फोरबांसा लानाया आंखौ जोथोन लानो थाखाय समाय लानाया बुं सुदेम नोंसोर आंनि न'निफ्राय मानो ओंखारबोखो जों नोंखौ जेबो गाज्रि मोनाखै आदा नों जोंनि खैफोदनि समनि राहानिगिरि सासे गसाइ बायदिसो नोंखौ जों अराय सम सिबिगोन आदा बिदिब्ला नों आंनि न'निफ्राय मानो ओंखारबोखो सुदेम बुं आंनि मेगन थाइनायनि थाखायनो नोंनि आरो नोंनि लोगोनि गारिखौ फाननानै थांना थानायनि जिउ लामाखौ फोजोबस्रांनायनि थांखि लानायनि थाखायसो आं नोंखौ गारनानै गुबुनाव थांनो नागिरदोंमोन आदा नों बेफोरखौ जेबो जिंगा दासि सुदेम जों जेरैखि जाया सोलिलांगोन औ सुदेम खालि नोङो नोंनि मेगननि थाखायल' नों एसे सानदो सुदेम नोंबो जोंफोरबायदि बे फैलाव बुहुमा बेसे समायना आरो बे सोमखोर मिथिंगाया बेसे समायना नोंबो बेखौ नायनो हागोन सुदेम जों नोंनि मेगन थाइनायखौ सोराङाव लाबोगोन सानफ्रामबो दुखु नोंना सानफ्रामबो गाबनायल' बेफोरबायदि जों न'खर सोलियो नामा नों फिसा सासेखौनो आलाय सिलाय गुबुनाव होखारहरनानै नोंहा दुखु गैयाबाबो आंहा दुखु दं बिफा आं नों बायदि अन्थाइ बिखा नङा बिफा आंसो मिथिगौ फिसाखौ आं बेसे दुखु खस्थ' खालामनानै फेदेरदों फोलावदों सिरसा मोसौ आरो दुखु सहायनो हायाब्ला न' सिङाव उन्दुथां नोंहा उन्दुलांबाबो आंहा उन्दुलाङा बिफा कन्ट्रल नों दाखालि सुदेमखौ सोबादों नों सोबानायाव सुदेमा जोबोद दुखु मोनदों ओइ ब्रेक फेल रावबो नुयैखायसो सुथि दैमु दागाब सन्जिब बियो नोंनि सोर आंनि फिसाला आदा साबायखर नोंनि फिसाखौ नोङो आंनि सिगाङाव माब्लाबाबो सिनायथि होआखैमोन दिनै नों लानानै फैदों जोबोद मोजांनि खोथा बाबु नों सिगारेट सोबनो रोंगौना रोङा नों ड्राग्स जायोना जाया जौ लोङोना लोङा नोंहा बेसेन गोसानि बाइक दंना गैया बाबु आं जौ सिगारेट ड्राग्स जेबो लाया सार आंनि आफाया आंखौ जोबोद खस्थ'जों टेम्पु सालायनानै फरायहोदों आं गोबां दुखु जारलानि गेजेरजों बिखौ खस्थ' खालामनानै फरायहोदों सार बे आंनि बोसोनखौ माब्लाबा फेलें खालामा साबायखर सन्जिब आं नोंखौ साबायखर होबाय नों जोबोद मोजां दिनै आं नुबाय सासे टेम्पु ड्राइभारनि फिसाज्लाया बियो मेट्रिक पास खालामो फार्स्ट डिभिजन सोरबा खामला मावग्रानि फिसाज्लाया स्टेन्ड लाखियो नाथाय
दिनै मा नुबाय सोरबा मास्टारनि फिसालाया मेट्रिकआव फेल जायो सोरबा गेदेर अफिसारनि फिसालाया ड्राग्स जाना जौ लोंनानै फाग्ला जायो न'खरा सिलिंखार जाजोबलाङो जायनि थाखाय आं दिनै आंनि फिसालाखौ दाव दाव अननानै फोजोबस्रांनानै लाबाय जायनि थाखाय आं दिनै सासे जौ फाग्ला जायनि थाखाय आं दिनै आंनि हा हु न' बांफोरखौ फाननानै नैबे गंसे थरजा न'आव भारा लानानै थायो सुदेमाबो आंनि बाथ्राखौ गनाया आं बेनि मेगनखौ टेम्पो फाननानै मोजां खालामनो सानदोंमोन नाथाय बियो आंखौ अननानैनो टेम्पोखौ फाननो होआ आं टेम्पो सालायाब्लाबो जानो हायो दैमु आब'आ टेम्पुखौ फाननो होबाय आदा हा ओइ सन्जिब सुदेमा टेम्पो फाननो होबायनो आं गोजोननाय मोनबाय जाबाय दे बस तु नों एसे रेस्ट लाहैदो सासेल' फिसा आंनि उदखारि गोसोनि थाखायनो दिनै गोदाव सोराव बबावबा ओंखारलांबाय बिमायाबो फिसानि दुखुआव फिसाखौ नागिरनानै न'निफ्राय बबावबा ओंखारलांबाय आंहा दिनै रावबो गैलिया आंहा गोबां थोजासे रां रुफा दङ रां रुफा थासेयावबो आं गोजोनखौ बायना लाखिनो हायासै नाथाय मानो रां रुफा आरो धोन दौलतजों गोजोनखौ बायना लाखिनो हाया मिस्टार बसुमतारी नोंथाङा जोंजों थानायाव थांफानांगौ आंखौ लांनायनि आगोलाव आंखौ फंनैसो बाथ्रा बुंनो होग्रोनांगोन सार अके बुं दिनै आं आंनि उदखारि गोसोनि थाखायनो गावखौ देरहानो साननानै दायना साजायना सुदेमनि न'खरखौ सिलिंखार खालामबाय थारैनो दायना होनाय सोदोबखौ आं बायदि खायसे खायसे उदखारि गोसोनि मानसिफोरासो गावखौ देरहानो थाखाय साजायो नामा नों थारखौनो बुंदों बसुमतारी दायना जायखौ जों अजाबो बुङो नंखायखौनो मानसिफोरनि सिगाङाव मन्त्र रायफ्लानानै मेगनाव हाद्रि सारो आरो दाय गैयै मानसिखौनो दायना साजायनानै बुथारो नोंथाङाबोथ' बिदिनो दायना साजायनानै दाय गैयै मानसिनि न'खरखौ सिलिंखार खालामबाय नोंथाङा बे मुलुगाव दायना दं होननानै फोथायो नामा फोथाया सार आंनि गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा होदो लोगोसे आंनि फिसाया बबेयाव दङ नोंथांमोना जेरैखि जाया नागिरनानै दिहुनदो अके थौ अनजालु आदाया सुदेमखौ लोगो हमनो थाखाय मैया आंनिफ्राय बिदाय लानानै थांबाय गसाइया आंनि साननायखौ फेलें खालामदोंब्लाबो अनजालु आदाखौ आंनो असे बिदा महरै होबाय जेब्ला आं बिनि खैफोद आफोदाव बाहागो लानांगोन आं अनजालु आदाखौ खैफोदनिफ्राय बासायथारनांगोन नों गावखौनो फाग्लि खालामना लानो दा सान फिसा गोसोखौ हमथा आफा अनजालु आदाया मैया आंनि सिगाङाव बुंदोंमोन गावनि मोजां मोननाय सुदेमनि मेगनखौ गावनि किडनिखौ फाननानैब्लाबो मोजां खालामनो होननानै हरायै हर नोंसोर आंनो फैसा हर आफा नोंसोर आंनो फैसा हर आं आंनि असुबिदानि किडनिखौ रैखा खालामनायजों लोगोसे आंनि जानो गोनां बाजैनि मेगनखौ फाहामहैनो हरायै नोंसोर आंनो फैसा हर जागोन फिसा नों जा मावनो गोसो बेखौनो मावदो फिसा खालि नोंल' मोजाङै थादो फिसा रांनि थाखाय नों जेबो सिन्था खालामनाङा फिसा नों अनजालु फिसाखौल' नागिरदो दा बियो बबेयाव दङ आयै आरो आफा नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा आं अनजालु आदाखौ थाबैनो नागिरनानै मोनफिनगोन हामथारबाय फिसा हामथारबाय
साला सैमा नोंसो नोंखौनो नागिरगासिनो आरो नोंजोंनो सौग्रुदों नागिर सैमाया साला ओइ मा बुजाबाय थाखो आथिंखौ जोफैना हो मा जाजोबखो नोंसोरो
बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जादों अन्थाइ सुदेमनि मेगना हामब्लानो नोंखौ आं गारा अन्थाइ सिस्टार नों आदा आदा सिस्टार औ बै मानसिया नोंनो रांखौ होलांदों नामा औ होलांबाय नंगौ औ ओइ सन्जिब बिराद सोमोनांथाव जाथाय जाबायलै मा जाखोलै माने बे मेडिकेलाव सोरबा सासे सिख्लाया फैसाखौ होना थांबायनोलै फैसाखौ होबाय औ फैसाखौ होना थांबायनो दा बसआ आंखौ लेंहरदों नोङो अट' स्टेन्डआव थाथ'हैदोलै आं बसखौ लोगो हमहैथारनोसै मोजाङानो दे मोजाङानो आं बसखौ थाबैनो लोगो हमहैनोसै दे जागोन दे नों थाबैनो थांदो दे नों बेवहाय मानो फैदों हायेन आं नोंखौनो नागिरनानै बिसिम फैदों आदा नाथाय नोंनि हालोदा मानो बेफोरबायदि जाखो आदा आं बेफोर खोथाखौ नोंनो उनाव बुंसिगोन हायेन थौ जोङो डक्टरनि खाथियाव थांदिनि आं किडनि फाननायनि बाथ्राखौ डक्टरजों रायज्लायखाबाय मानोना सुदेमाबो बे हस्पिटालावनो दं आं किडनि फाननानै रांखौ गथायाब्ला सुदेमनि मेगननि अपारेशना जानाय नङा हायेन नोंखौ आं किडनि फाननो होआ आदा मानोना नों आंनि आंगोनिबो आंगो असुबिदा आं मेडिकेलाव होनो गोनां 2 लाख रांखौ होखाबाय आदा हायेन नों बायदि गोथार बिनानावखौ आंनो नांगौ हायेन अराय समनि थाखायबो नोंखौबो आंनो जोनोम बिदा महरै अरायबो नांगौ आदा नोंनि सोलेरा दा गोबां लोरबां जानानै दं आदा थु डाक्टरनियाव दैमु आब' नायनायसाय जों बेवहाय सोर दं बियो जाबाय डक्टर सार आरो बियो जोंनि जिउनि राहागिरि अनसुला बिदा मास्टारनिफ्राय सोलायनानै जानाय सासे टेम्पु ड्राइभार आरो नै बेयो जाबाय आंनि असे लोगो आंनि राहागिरि टेम्पो ड्राइभार राजु नाथाय नों सासे मानसिखौ गोरबो सिंनिफ्राय साबायखर होनांगोन जारौ मानोना जोंखौ टेम्पो फाननायनिफ्राय रैखा खालामनानै बिथाङा नोंनि मेगनखौ फाहामनायाव 2 लाख रां होनानै जोंखौ आरो नोंखौ गोबां मदद होदों आंनि मेगननि थाखाय 2 लाख रां होदों सोर बियो आदा आं बेखौ सिनायस्लाबासै जारौ थौ आदा नों आंखौ बै मानसिनि खाथिसिम लानानै थौ जारौ सार नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि मेगन थाइनैखौ मोजां खालामनायनि थाखाय खोमसिनिफ्राय सोराङाव लाबोनायनि थाखाय साबायखर सार गोजोन्थों
सुदेम नों अनजालु औ एसेबां सान नागिर नागिर दिनैसो आं नोंखौ लोगो मोनबाय सुदेम सुदेम दिनैसो हां मोननाय बायदि मोनबाय आं सुदेम नै बियो हायेन जायनि थाखाय आं दिनै थांनानै दङ आरोबाव नोंनि मेगन फाहामनायनि थाखाय जेसेबां रांनि गोनांथि जादोंमोन बै हायेनासो होजोबदों आं नोंखौ मा रावजों साबायखर होबावनो अब्लाबो नोंनिसिम रोजा रोजा साबायखर साबायखरखौ आं नाजावबाय नाथाय नों दिनैनिफ्राय आंनि असे बिबाजैसो सुदेम नोंसोरखौ जाय आलाय सिलाय खालामदों नोंनि आफाखौ जाय फुथारदों बेखौ जों थाबैनो खिथेर लाहैनांगौ थ' माबारै औ खिथेर लाथारनांगोन दै खिथेर लाथारनांगौथ' अनजालु दा थां नों जेबो गिनो नाङा थांनाङा अनजालु थांनाङा हगार नोंसोर जेबो गिनाङा बेयावनो थाथ' ओइ मानि दादागिरिले हा ओइ ओइ अनजालु फै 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 अनजालु अनजालु साला मा मोनदोंलै बिसोरलाय ओरै हो आइजौ ओरै हमदो हमदो सालाखौ मोनबाय हमदो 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 मोनबाय साला Wah, siapa beralih ke mana kalau suka oleh salah? Sudah kau mana ini? Si mangan fela jas kena manggia. नोंनि थाखायनो आंनि नखरा सिलिंखार जादों नोंनो आंनि आफाखौ बुथारदोंमोन सोबा आब' बिखौ सोबाना होबाव आं गोबां गोरोन्थि मावबाय फिसा आंनि थाखायनो सुदेमनि बिफाया जिउ खोमानानै लानो गोनां जाबाय लोगोसे सुदेमाबो गोबां दुखु जारला सहायनो गोनां जाबाय बिनि थाखाय आंखौ निमाहा होदो फिसा सुदेम नों आंखौ निमाहा होदो जानो गोनाङा जालांबाय आदै बेफोरखौ बावलांदो सुदेम दा नों न'आव थांनानै थाहैनो हासिगौ जों दायनिगिरिफोरखौ हमखाजोब्बाय दा नोंसोरनि न'खराव जेबो गिनांगौ गैला कनस्टेबल लादो थौ
आंखौ निमाहा होदो सुदेम आंनि आफानि थाखायनो नोंसोरनि न'खरा सिलिंखार जानांबाय आं बुंखाबाय ना आं निमाहा होबाय दैमु हनजालु फिसा हनजालु नों एसेबां गोबाव दंमोन फिसा आं दिनैसो नोंखौ लोगो मोनबाय न'आव थौ फिसा न'आव थौ अनजालु बियो नोंनि आइ नामा औ सुदेम औ फिसा बियो आंनि अनजालु फिसा सुदेम होननाया नोंनो नामा औ मादै जाबाय फिसा जाबाय सुदेम जाय मानसिया नोंनि नोमफाखौ इनायै फोजोबस्रांबाय दायना साजायनानै आरो नोंखौबो बुथारनो थाखाय नाजागासिनो दंमोन बै मानसिया दिनै पुलिसजों हमजाबाय जोबोद मोजांनि बाथ्रा आरो नैबि मादैयाबो बै अनजालुखौ नागिर सफैबाय गासैबो लोगो मोनलायबाय सुदेम थां नों अनजालुजोंनो आलो गोजोनै रायजो जाहैदो आं नोंखौ गारनानै बोरै थांनो आदा नों हारसिङै बोरै थाहैगोन गसाया सुजुनाय सिमांखौ रावबो हमथानो हाया सुदेम बेनो जाबाय आंनि खाफालनि लिरनाय आदा सुदेम दुखु दा खालाम जोंनि बसआ जोंजों थाहैगोन दुखु खालामनांला हायेन थु नोंखौ जों न'आव दोनै दिनि हायेन नों सानसे आंनि सिगाङाव बुंदोंमोन जारिमिनाव गैयै जाथायखौ जाफुंहोनायनि बाथ्रा आरो नों दिनै बे जाथायखौ गावनो जाफुंहोबाय नाथाय आं माब्लाबाबो खोनाफेराखैमोन गावनि गोसोनि साननाय फेलें जानायनि उनावबो गुबुनखौ एसेबां मदद होनाय नों आंखौ गावनि असे बिनानाव होननानै सानबायब्ला आरोबाव बेफोरबायदि रावखौ बुंनानै आंनि गोसोखौ दुखु दाहोसै आदा दा गाबसै हायेन नों मानसि महरै सासे मोदायजोसो जाबाय दे फिसाफोर जाबाय आयै ओइ रथ' मोनसे जोबोद गिदिर बाथ्रा अनजालु राजु सुदेमजों अनजालुजों बेसेबा गोबाव नागिरलायनायनि उनाव दिनै लोगो मोनलायबाय बिमायाबो अनजालुखौ लोगो मोनबाय दैमुआबो बिगुमै सासे मोनबाय हायेनाबो बिदा आरो बिबाजै मोनबाय दिनै मानि दुखु जों रंजानो नांगौ मिनिनो नांगौ बिगुमै मोननायनि रंजानांगौ